Hello friends, Boro by Bodo Job Info official YouTube channel दा साखालामा गासिबो नोंथांमोना मोजां दंजोबो दा BSF गोदान साख्रि ट्रिटमेन्टनि सायाव दा बुरजा भेकेन्सि फैदों 1014 दङ एप्लाइआ नोंथांमोना अनलाइन जासिगोन आरो बेयाव 10 पासनिफ्राय नोंथांमोना हागोन स' लोगोफोर गोबाव खालामा जों नायगोन गासैबो डिटेल्सखौहाय दा बिनि सिगां नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना ला दा बेफोरबादि साख्रिनि आपडेट मोनबाय थानो दायो जों फैबाय लोगोफोर अफिसियेल साइडआव आरो बेयाव जेब्ला फैयो नोंथांमोना बेबादि पेज मोनगोन आरो बेयाव लिंकआ दासिमबो एक्टिभेट जाथ'वाखै नैबे ट्रेड्समेना नाथाय गुबुन पस्टआ जागासिनो दङ आरो जेब्ला जागोन आं नोंथांमोननो सेकेन्ड टाइम भिडिअ खालामगोन एप्लाइ प्रसेसखौ लाना फैगोन दा बेयाव गोबाव खालामा जों नायनो फैयो अफिसियेल नटिफिकेसन सोर एप्लाइ खालामनो हामारो स' भिडिअखौ मोजां मोनोबा नोंथांमोना लाइक खालामनो दाबाव दायो लोगोफोर जों नायबाय मोनसे सर्ट अफिसियेल नटिफिकेसन दा बे पस्टआ ट्रेड्समेन दा गासै दङ नोंथांमोना 1014 बेनि गेजेराव हौवाफोरा 1343 आरो हिन्जावफ्रा 67 दा BSFनि सेलेरिया जागायो 21,000 निफ्राय आप टु 69 सिम स' नोंथांमोना जोबोर मोजां स्केल फी मोनो BSF लेभेलाव बा सेन्ट्रेल बेबादि डिफेन्स लेभेलाव दा पस्टआथ' ओरैबायदि दङ ट्रेड्समेन गोजा बे गासैबो दा हमना ला कनस्टेबल लेभेलनि दा नोंथांमोना एसटिआव गैयाब्लाबो आनरिजार्भआव खालामनो हायो दा पस्टआ बेबादि रोखोमनि दङ नोंथांमोना स्क्रिनाव नायना लाबानो जाबाय जेरै कपलार टेलर प्लाम्बार पेन्टार इलेक्ट्रिशियान गोबां दङ स' बेखौ नोंथांमोना नायना लादो स' बे पस्टआव होनायाव बेसेबां क्वालिफिकेसन नांगौ जों दानिया नायबानोसो फैदो गोबाव खालामा स' बेनिफ्राय बे एप्लाइआ खालि अनलाइनाव जागोन अफलाइन नङा दे आरो लिंकआ दासिमबो एक्टिभेट जाथ'वाखै जेब्ला जायो नोंथांमोना बुंखादों सेकेन्ड टाइम भिडिअ लाना फैगोन होननानै स' बेनिफ्राय क्राइटेरिया बैसो स' नोंथांमोनाथ' मिथिखागौ बैसोआ डिफेन्स लेभेलाव 18 इयार्सनिफ्राय जागायो आप टु नर्मेलाव नोंथांमोना 25 इयार्ससिम स' बे बैसोखौ नोंथांमोना नायोब्ला 25 इयार्ससिम हागोन स' बेनिफ्राय एसटिफ्रा बारायखायो बेनो जाबाय 30 इयार्ससिम 5 इयार्स बारामोन नालाय स' बेखायनो 18 निफ्राय 30 इयार्सनि गेजेराव दङब्ला नोङो एप्लाइखौ खालामनानै लानो हागोन स' बेनिफ्राय मस्ट इम्परटेन्ट बेनो जाबाय क्वालिफिकेसन स' जोंहा माखासे ट्रेड्स मोनदोंमोन ना बेयाव बुंदों माखासे 4 ट्रेड्स होनना बुंदों कनस्टेबल लेभेलनि थाखाय जेरै कारपेन्टार दङ स' बेनिफ्राय प्लाम्बार दङ पेन्टार दङ इलेक्ट्रिशियान दङ बेनिफ्राय फार्म अपारेटर दङ ड्रग्समेन दङ गोबां दङ बेयाव होनायखौ नायना लादो स' बेयाव बेसेबां फरायनो नांगोन बे जाबाय 10 पासआथ' कम्पालसरि नांथारगौ 10 पास नांगौ आरो नोङो सिसानो जा जियानो जा 10 पास नांगोन स' बेनिफ्राय सेकेन्ड बिबावदों डिप्ल'मा स' बेनो जाबाय ITI 2 इयार्स बे होनाय पस्टनिफ्राय होनायनिफ्राय ट्रेड्सनिफ्राय नोंथांमोना 2 इयार्स डिप्ल'मा नांगौ आरो जुदि गैयाब्ला हानाय नङा अके 2 इयार्स गैयाब्ला आरो मोनसे अपसन होबावदों नोंथांमोना बे होनायनिफ्राय बेबादि गोरोबनांगोन ट्रेड्सआ होमबासो हागोन जुदि नङाब्ला हानाय नङा जुदि आरो बे गैयाब्ला मोनसे होबावदों सेकेन्ड नाम्बारावहाय बेनो जाबाय 1 इयार सार्टिफिकेट नोंथांमोना ITI निफ्राय दङब्लाबो बे होनायनिफ्राय भकेसनेलनिफ्राय अब्ला नोंथांमोनाबो बे पस्टआव हागोन अके स' बेनिफ्राय बेखौ बुजिखाबाय नोंथांमोना मोननै नङाबा मोनसेनि गेजेराव गोरोबबानो हागोन स' बेनिफ्राय सेकेन्ड नाम्बाराव दङ नोंथांमोना फिन कनसेप्टआव मोनदों कपलार मोनदों टेलर मोनदों बेनिफ्राय वासारमेन मोनदों बेनिफ्राय कनस्टेबल बारबार मोनदों एन्ड सुइपार मोनदों आरो लोगोसे मालि मोनदों एन्ड खजि मोनदों अके स' बेयाव ITI गैयाब्लाबो नोंथांमोना हागोन खालि 10 पास जाबानो बेयाव नर्मेला हागोन स' बे 2 नाम्बाराव ITI गैयाब्लाबो नोंथांमोना हागोन आरो दंब्लाथ' मोजां बाट गैयाब्लाबो नोंथांमोना इलिजिबल जायो 3 नाम्बारावहाय नोंथांमोना ट्रेड्सआ बे जाबाय कुगाव बेनिफ्राय वाटार केरियार दङ बेनिफ्राय वेटार दङ आरो लोगोसे बाच्चार दङ स' बेयाव नोंथांमोना मोनसे डिप्ल'मा थानांगोननो बे गैयाब्ला हले हानाय नङा अके बे जाबाय नेशनेल स्किल्स क्वालिफिकेसन्स फ्रेमवर्क मोनदों बेनिफ्राय नोंथांमोना लेभेल 1 कर्सनिफ्राय खालामनाय जानांगोन अब्लासो बे पस्टआव हागोन स' सिम्पल 10 पास लेभेला नैबे सेकेन्ड नाम्बाराव हागोन नोंथांमोना खिथाबाय आरो जेब्ला एप्लाइ लिंकआ एक्टिभेट जायो नोंथांमोना सेकेन्ड टाइम भिडिअ लाना फैगोन स' बेनिफ्राय हाइटखौ नायोब्ला जोंनि नर्थ इस्ट एसटिनि थाखाय नायोब्ला नोंथांमोना 155 जायो अके गाहायाव मोनदों मोनसे 155 बेनिफ्राय सेस्टा 75 निफ्राय 80 जायनांगोन एक्सप्लेन खालामबा आरो हिन्जावफोरनि हाइटआ अनलि 147 आरो हौवाफोरना 155 बे थाबानो नोंथांमोना जागोन आरो स' बेनो आरो लोगोफोर आरो बेनिफ्राय जेब्ला फुल अफिसियेल नटिफिकेसन फैगोन बेसेबां रानिं दं एबा एग्जाम दंना गैया स' बेनि सायाव अफिसियेल साइडआव फैनानै आं नोंथांमोना सेकेन्ड टाइम भिडिअ खालामगोन